खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 31 डिसेम्बर बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा साननाय हनायफोरजों देबोरनांगोन, गोसोआव गिखांनाय सोमजिनो हागौ। वृष राशि, देहायाव जानाय बेराम आजारफोरा मोजां थासारियाव फैगोन, देहाखौ रेजें मोनगोन। मिथुन राशि, समाजनि हाबा मावनो बिबान लानांनो हागौ, दाबसे जायगायाव थाथेरनो सम मोननाय नङा। कर्कट राशि, गोजौ थाखोनि आनजादफोराव उथ्रिसारनो हागोन, मोजां मुं गोसारगोन। सिंह राशि, गोबावनिफ्राय आसा खालामना थानाय सिमाङा जाफुंगोन, गोसोखौ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। कन्या राशि, नांगौ मुवाफोरा जोबनाय नङा, गोबां रांखावरि बाहायनो गोनां जानो हागौ। तुला राशि, बहाबाफोर थाङोब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ, सांग्रां जाना लामा हान्थिनांगोन। वृश्चिक राशि, नोंथाङा गावनि थांखिसिम सहैनो हागोन, बयजोंबो मान होजागोन। धनु राशि, गोजान जायगायाव दावबायहैनो खाबु मोननो हागौ, रंजा खुसिजों सान बारलांगोन। मकर राशि, गोसोआव गाज्रि साननाय हनाय सोमजिनो हागौ, गाज्रि हाबा मावफ्लांगोन। कुम्भ राशि, नखराव बायदि जेंना सोमजिनो हागौ, गोजोन गैयै जागोन। मीन राशि, धोन दौलत आरजिना लानो हागोन, फालांगि बिथिङाव मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।